लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाहरबाय। लोगोसे बैसागु बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाहरबाय। बे बोसोराव बैसागु जानो मोनला लोगोफोर, मिस खालामदों गासिखौबो। मानोना आं गुबुनावसो दंफैयो, थांनो हायासै। गाजा गोमजायै बैसागुखौ गाहाम गाहाम बारहोहरदो लोगोफोर। मोजां भिडिअ लाबोनो हायाखै लोगोफोर, निमाहा बिनाय थाबाय। समनि आंखालाव भिडिअ बानायनो हायाखै। आसा खालामो मोजां मोजां भिडिअखौ लासैनो नुनो मोनगोन। मोजाङै रंजा, नांलाय खमलाय खालामनाङा। गोदोरखौ मान खालाम, उन्दैखौ बोर सारस्रिहर लोगोफोर। मोजां मोजाङै जोंनि बे आंगो बैसागु बोथोरखौ बारहोहर। मोजां मोजां भिडिअ लाबोनो हायैनि बयनिसिमबो निमाहा बिहरनाय थाबाय। मोजां मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन। समनि आंखालाव भिडिअफोरखौ लाबोनो हायाखै लोगोफोर, निमाहा बिनाय थाबाय। दे बिदिबा खेबसेबाव बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। बाय बाय लोगोफोर।